चाइनिज फिल्म प्रडाक्शननि दिहुनथाय बिहामजो नांगौ सावथुननि शुटिंआ जोबबाय। चिरां जिल्ला बड'सेनि आर्टिस्ट एसोसिएशननि दैदेनगिरि माइकेल मुसाहारिनि सुजुनाय आरो डाइरेक्शन होनाय सुंद' बड' सावथुन बिहामजो नांगौ पार्ट 2 सावथुननि शुटिंआ मैया जोबबाय। चाइनिज फिल्म प्रडाक्शननि दिहुनथाय बिहामजो नांगौ सावथुनाव गाहायै फाव खालामो मैखोम बसुमतारी, दैजि बसुमतारी, माइकेल मुसाहारिजों लोगोसे चिरां जिल्ला बिसानि दैदेनगिरिफोरा। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि दाब दाब जायगायाव सावथुननि सावगारि सेबखांनाय जायो होननानै दिहुनगिरिया मिथिहोदों। दिनै जोंनि चिरां जिल्लानि जाखांफुनाय चाइनिज बसुमतारी फंबाया शर्ट मुभि बानायगासिनो दङ बिहामजो नांगौ पार्ट 2। नैबे शर्ट मुभिया रायजो राजानि सिगाङाव कयेक दिननि गेजेरावनो नुजाफैगासिनो दङ। बिथांखौ जोङो चिरां डिस्ट्रिक्ट बिसानिफ्राय जों बरायो आरो बिथाङा सासे देंखोगिरिबो आरो बिथाङा दिनै बे शर्ट मुभि एलबाम बेबायदि बानायनायाव गोसो होनायखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो जों बिथांखौ चिरां डिस्ट्रिक्ट बिसानिफ्राय जों बरायो। माबायदि जागोन दिनै नैबे जिथु शर्ट भिडिअ नामा एलबामलाय मुभि जिथु बे शुटिं खालामबाय थादों बेखौ बेवहाय नोंथाङाबो बिसानि सासे दैदेनगिरि जानानै बाहागो लानायखौ जों नुनो मोनदों। दा नोंथाङा चिरां जिल्ला बिसानि सासे दैदेनगिरि जानानै बिथां चाइनिज बसुमतारीखौ बेबायदि बानायनायखौ मा बुंगोन बेनि सायाव? गिबियावनो चिरां जिल्ला बिसानिफ्राय चाइनिज फंबायनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ आं जासिहरबाय। आंथ' जोबोद गोजोननाय मोनदों। थारैनो बिथाङा दासो दावगाफुनाय सासे गथ', लोगोसे बिथाङा सासे दायो टप जोंनि चिरां ओनसोलाव सासे मोजां सिंगार। जे बिथाङा दि जोंनि बर'नि जे माखासे कालचारफोरखौ एबा माखासे गोथां रावफोरखौ दि मोगथां महराव होनो आगान सुरदों, बिनि थाखाय आं बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिग थेंक्स आं होबाय आरो आसा खालामो जाय बिथांमोना बे बिहामजो नांगौ 2आव जायफोर रल लादों जे बिथांमोनाबो दे जाहाथे गोजौ फारसे दावखोलांनो हायो। लोगोसे आं खोनानाय मथे बे स्क्रिप्ट आरो डाइरेक्सनखौ माइकेल मुसाहारि बिथाङानो दैदेनगासिनो दं होननानै आं खोनादों। जा आंबो बाव ससे फिसा रल लानानै आंनि गोसो गोरबोआव गोबां गोजोननाय आरो मोजां मोननायखौ आं बिथांनिसिम आं जासिहरबाय। आरो लोगोसे आं आसा खालामदों जे बिथांमोना फैबाय थानाय समाव जे बिथांनि चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब खालामो। आं बेखौनो बयबो बर' रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै जे बिथांनि चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब खालामो आरो बिथांखौ जाहाथे गोजौ हालासिम थांनो हानायनि जाहाथे बिथांखौ थुलुंगा होयो। आरो फैबाय थानाय समाव जे नोंथांमोननि थुलुंगाजोंनो जे बिथाङा आरो बिनिफ्राय साबसिन आरो हामसिन बेबायदिनो शर्ट मुभि एबा फुल मुभि जाहाथे बानायनो हायो, बिनि थाखाय बिथांखौ आं थेंक इउ होबाय।